दिनैनि हौवा नांगौ। हेल' लोगोफोर, बेक टु my channel. नोंथांमोनखौ फामि सना चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोबाय। लोगोफोर, दिनैनि कन्टेन्टआनो जाहैबाय एसे आलादा रोखोमै, माने बोरैबा सानोब्ला मिनिथावबो आरोना, माने बोरैबा बेराफारसे नायोब्ला, बिमा बिफानि लाइफखौ नायोब्ला बिराद दुखुनांथाव आरोना। जों बिमा बिफाखौ माबायदि अननो रोंनांगोन, आंनि फंबाय बिनानावफोरनि थाखाय आरोना। बांसिनानो फंबाय बिनानावफोरा नायोबा माने गोनांसिन आरो बे भिडिअआ लोगोफोर, मानोना जोंहा गोबां मानसियानो आब्रा खालामो आरो बांसिन हौवासा मानसिफोरा बिमा बिफानाव बांसिन दाबि दासि खालामो। गैयैखौबो मोनथिया, दंनायखौबो मोनथिया, गावनि नांगौ बायदि नांगौ। बेनिखायनो आगैमोन, बेबायदि खालामनो नाङा। स' जोंनि बिमा बिफाया दंजायोबा रावबो होआलासे थाखाया आगैमोन। गैयैनि दारावसो बिमा बिफाया जोंनो माखासे नांगौ बुस्थुखौ होनो हाया। स' आगैमोन, बेफोरखौ जोङो बुजिनानै कन्ट्रल खालायनो हानांगौ। गावनि न'खरनि जिनिसफोरखौ हानि खालामना होनो नाङा। बिमा बिफाखौ बांसिन माने हेरेसमेन्टसो होनाय जायो आरो आगैमोन। बेनिखायनो सोरबा सासेनि बायदि जोंहा आगैमोना बेफोरबायदि सोलिनो नाङा। आगैमोन, आं नोंथांमोनखौ, आंनि फंबायफोरखौ आङो बुंनो लुबैदों, बेफोरबायदि दाजा आगैमोन। नोंसोरो दा सासे फंबायखौ नुदों आङो, जानो हागौ बियो बाइक बिदोंमोन। बिराद बाइक बिनानै बियो गावनि थाग्रा खथाखौ माने देसिनानै लादों। बिमाया हमथादोंमोन, हायाखै। नाथाय बे बिमानि गोरबोआव बेसेबां दुखु थायोना। जेनेबा नोङो बाइक बिबाय, न' बां देसिबाय, न' बांखौ सोर लुनानै होफिनगोन? नोंनि बिमा बिफायानो नोंनो लुना होनांगौनि गोनां जायो आरो नोङो बिमा बिफाखौसो हानि खालामना होनाय जायो। जोंहा बिमा बिफाया दंजायोब्ला गावनि फिसानि बिनाय मानिखौ होखायो आरो माखासे होनो हायैनि बेलायावसो माने बिमा बिफाया लाखिनाय जायो बा होनो हायैनि बेलायाव होनो हाया जायो। स' आगैमोन, बेफोरखौ बिमा बिफानि सायाव हेरेसमेन्ट होनो नाङा। आगैमोन, बेफोरबायदि खालामनो नाङा। आङो बेखौनो नोंथांमोनखौ खावलायो, आंनि फंबायफोर, नोंसोरो बिमा बिफाखौ बिदि दाखालाम अन्नानै, प्लिस। बे फंबाया ओरैबायदि बिमानि सायाव उफुद्रुग खालायदों आरो न'खरनि सायाव। नोंथांमोना बे भिडिअखौ नुनानै नोंथांमोना बेफोरबायदि दाखालामदै आगै। नोंथांमोननि बिमा बिफानाव थाखा फैसा थायोब्ला होखायो। रावबो गावनि फिसानि बिनायखौ माने गनायालासे थाखाया। दा गैयैनि बेलायावसो बिमा बिफायाबो होनो हाया लोगोफोर। बिनिखायनो आगैमोन, नोंथांमोना बिदि दाखालामदै बे भिडिअखौ नुनानै। बेजों लोगोसे सासे दा नैबे बिनानावा ओरैबायदि हायाव मेमब्राय मेमब्राय उन्दुबाय आरो दिखियाजुलिनि हौवा नांगौ नांगौ होनबाय। लोगोफोर, दा बे बिनानावा बिराद दिखियाजुलिनि हौवाजों जुलि जानो गोसोथार खोमा। बियो निसा लानानै बिदि जाखो ना गाव गोसो जानानै बिदि खालामखो, बेखौ जों बुंनो हाया लोगोफोर। ओमफ्राय दा दिखियाजुलिनि सेंग्राफोर, नोंथांमोनहा बिराद खाफाल गोनां आरोना। नायदो नै। दिखियाजुलिनि हौवा नांगौ, मामि मामि होनो मामि, आंनो दिखियाजुलिनि हौवा नांगौ होनदों। ओमफ्राय नों मानो भिडिअ लाबाय थादों? अफ खालामगोन ना खामा? मामि होनदोंलै, मामि मामि, आंनो दिखियाजुलिनि हौवा नांगौ। दिखियाजुलिनि हौवा मोनैनि थाखायनो जोंनि सिख्लाफोरा हायाव उन्दुलायनानै गाबबाय आरोना। बिराद खाफाल गोनां दै आगैमोन नोंसोरो दिखियाजुलिनि सेंग्राफोर, बिराद बाहायग' गोनां। बाहायग' गोनांखायनो नुबायना नोंसोरखौ, दिखियाजुलिनि हौवाफोरखौ मोनैनि थाखायनो सासे जोंहा आइजोआ, बिनानावा हायाव मेमब्राय मेमब्राय गाबबाय आरोना। आरो जाय गावखौ केमेरा लादों, बेखौबो रागा जोंबाय आरोना गावखौ केमेरा लानायनि थाखाय। आगैमोन सिख्लाफोर, आं नोंसोरखौ बुङो दे, नोंसोरो बे बिनानाव बायदि मेमब्राय मेमब्राय दिखियाजुलिनि हौवा नांगौ होननानै गाबनो नाङा दे आगैमोन दै। बयफ्रेन्डफोरजोंनो मोजां रायलाय, मोजां जुलि जा आरोना। बेफोरबायदि भाइरेल जालायनांनो नाङा आगैमोन दै, हौवा नांगौ। आगैमोन, फंबायमोन, नोंथांमोनहा बेराफारसे बेफोरबायदि बिमा बिफानि सायाव उफुद्रुग दाखालामदै आगैमोन। आरो लोगोसे दिखियाजुलिनि जानो हागौ बेहा मोजां मोननाय दं किबा ना, बेनिखायनो बेखौ नांथारगौ जादों आरोना। दा जाय दिखियाजुलिनि सेंग्राफोर, बिराद खाफाल गोनांथार आरोना। बिराद मोजां खाफाल नोंथांमोना। दिखियाजुलिनि हौवाफोरखौ नांगौ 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 होनथारबाय आरोना। जानो हागौ गावहा मोजां मोननाया दिखियाजुलिनि। भिडिअआ बेनोसै। दिनैहायनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, कमेन्ट आरो हागौ होनजासे शेयार खालामना हो आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर। बाय बाय थसै। नायनायनि थाखाय बयनिसिमबो रोजा रोजा साबायखर।